second dose vaksin लानो फैबाय आंना फार्स्ट दस बेना फार्स्ट दस बे दासो लादों बेनि लेखानि लिरखानांगौ जाखो सेकेन्ड माबानि हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय नायलांदो भिडिअखौ नोंथांमोना जानो मोनबाय बेहा थुजानो मोनासै फार्स्ट दसखौ बेयाव जालानो बङाइगावसो थांनांसिगौमोन लाब गैया बेहा बङाइगाव थांलायना काजलगाव थांनानैसो फैदो थाबायलांबाय थानोसै आयु जा हाद्रिनो आं काजलगावआवनो लिंखादों दाख्लै बुआ नागिर नागिर फैबाय माम्मिखौ थगायना गारबोदोंमोन हो मा औ मादैया माबा जादोंनो होनना खोन्थादों आं जों थगायबोदोंमोन ना फैदो बिजि थुना फैबाय मादैखौ गोबावथार जाबायमोन थाबायैया थाबायथाराबा थाबायनो बानाय जालायलायोना थाबायथाराबाथाय आङो जा गोबावजों थाबायबा थाबायनो रोङा मोनो माबा आथिंखौनो माबालाबायनो आरो रोदायाबो मोरैबा आथिंखौनो फेब्रबलाबायनाय मोनो गारिजों बेरायबाय थाबा हारामि जायो खस्थ' लानांगौ एसे फैयासै माथो बिसोर आरो गिदिंबावबाय नामा लासै लासै फैगासिनो बाबा नारगासिनो जोंखौ उन्दुलायासै बारा उन्दुआखैबोमोन फुङावनो सिखारदों आरो थाब सिखारदों जोङो दिनै एसे फुङावनो सिखारनायखायनोथ' आङो थाब जागोन होननानै ओमफ्राय गोसोखांनानै लेंहरखानोसै गाबोन दिनै होनना थाब सिखाराबा फुङाव थाबबो जायाना दिनै ओरैबा थाब सिखारनाय जादों खोनाहैलायलायो एसे फिसा गाबज्रिनायखौनो एथ' लासै गाब हा नाहरबाय थायो फैदो एलाय न' मोनसिगोन ना बाबु फैदो फै थाबाया दे सान्दुं गोसा जा गरम मोनलायलायजोब्बाय जोंबा फैदो थाबायनाङा बाबाजों फैदो दे फै मामिजों बामजाथारसे आयौ मारिनो थांनो ओमफ्राय दालाय फैदो माने नै थांसै आं नङाबा मादैया थांबाय हाबबाय खनसे गिदिंना लानाखाय खनसे गिदिंना आं थांसै
लाना फै नै नोङो बेरायहैबावनोसैलाय बिजि जाना फैनानै ओंखाम ओंख्रि संना जानानै आरो नै ओंखारबोबावबाय कल'निनि मार्केटाव बेहा ब्लाउस सुनो ब्लाउस गस्ला सुयोनो माबा माबि जेकेट गानना फै बै रेलवे हस्पिटाल रेलनि हस्पिटाल जों ओरै थाबायबोबाय बैयो मिथिया आरो इलाय ओमफ्राय बारा मोजां बे माबा मा मोनामो लामा थाबायबा रेलवे हस्पिटाल बङाइगाव नै बियो ड्रेन ओमफ्राय होनदो नै बियो बिफां मा बिफांथाय नै ड्रेना ओरै नैबेजोंबो बारस'ना थांजायो बाबुआ ओइनै अन्थावथावनो आरो होसोना फैबावबाय ओइनै थगायना गारबोदोंमोन लाबोनो नागिरनायालाय ओमफ्राय थेवबो जोंखौ थाबायलांग्रो होनना थिनहरदोंमोन नालाय अननो ओंखारलायबाय आं गथ'खौ थाबायनो हाया गारि लानो होनदोंमोन गावनो गस्ला थस्ला जेबो गानजायासै खोमा माथो बेनो बेसो नुहुरबाय हा मा होनदों बिजि थुजानो थांदों जाम्बियानो बे हस्पिटालथिं थांनायखौ बाबुआ सैथान ना बाबुआ बिजि थुजानो थाङा ना जाम्बिया बिजि थुजानो थांदों जाम्बिया बिजि थुजानो थांदों थाबायनो लुगैखादों खोमा मानसिया गारि लादोंमोन थाबायनो लुगै दे फै दे बाबु दे नों मानो आखाइखौ ओरै थिखोदों ओइ बिजौआव हमनांगौब्रा एसे लासैनो नों मानो गारियाव गाखोदिया बाबुखौ बिजि सुनो लांनो बाबु बिजि सुनो ना बाबु बिजि सुजानो थांनो जाम्बिया लामाखौ मिथिबाय नालाय बियो बेयाव बिजि थुग्रा होनना खोन्थाबाय नालाय बेजों हाबलांनायखौ होनबाय आरो ओइ नै मोसौआ गैया बाबु नै बाबु फिसा मोसौ जायो गोथाव ओरैनो जायो आं मिथिफेरानो दखानानो गैया खोमा मोनसे बेयावनो मेंगुलायनाय सबथा थाबायबोबाय सबथुलायनो थाबायबोनानै दहाय थागौमोन न' मोनफैफिनलायलायबायलै गैला ओरैनो बेरायहोना लाबोबाय गस्लाखौ ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै दे नोंथांमोननिसिम जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय जोंबो न' सफैबाय